आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड बेरामि आरो फरायसाफोरनो 13 नं चिरां ब्लक कमिटि UPPL आबो चेक रानदों। बोसोरफ्रोमबो आसाम सरकारा रायजोआव थानाय बेरामि सुबुं आरो गरिब नखरनि फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय राङारि अनसुंथाइनि चेकखौ गथायबोबाय थानाय नुनो मोननाय जादों। बेबादिनो देग्लाय बोसोरावबो गोबां बेरामि सुबुं आरो गरिब नखरनि फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइखौ राननाय नुनो मोनो। बे असिलायैनो MLA जयन्त बसुमतारियाबो गावनि 15 नं सिडली बियाबाव थानाय गुबुन गुबुन ब्लकनि सिङाव बे अनसुंथाइ चेकखौ राननानै होबाय थानाय बे समाव नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनै 13 नं चिरां ब्लक कमिटि UPPL आवबो MLA जयन्त बसुमतारिनि नुजाथिनायनि गेजेरजों ब्लकनि सिङाव थानाय गासै सा 123 सा बेरामि सुबुं आरो फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होनाय जायो। जायखौ चेक मोनग्रा मुलाम्फागिरिफ्रा आसाम सरकार आरो BTR सरकारनिसिम गोजोननाय फोरमायो आरो साबायखर बावो। बे चेक राननाय हाबाफारियाव MLA जयन्त बसुमतारिजों MCLA सावरायग्राजों लोगोसे UPPL नि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव MLA जयन्त बसुमतारि आरो MCLA सावरायग्राया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। आङो दिनैहाय 13 चिरां ब्लकनि सिङाव थानाय फरायसा आरो रुगियाफोरनो जोङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय MLAफोरखौ जेखौ सायख'नो होयो दा बे चेकखौनो दिनैहाय राननाय जादों। थांखिया जाहैबाय जे फरायसाफोरनो 5,000 आरो रुगियाफोरनो 8,000 माने एमाउन्टनि चेक दिनै जोङो राननो आखायाव लादों। चिफ मिनिस्टार बिथांनि मोनसे सिमां जे जोंनि माखासे ओरैबायदि फरायसाफोर दं गोरिब नखरनि फरायसाफोर जायफ्रा एसे एनै फैसानि थाखाय बिसोरो फरायनायनिफ्राय जानगारनानै थानांगौ जायो। बिजाब बायनो हाया, एडमिसन लानो हाया, मालाबा नांगौ रोखोम मुवा बेसाद बायनो हाया, ड्रेस बायनो हाया। बे खारनाव फरायसाफोरनि फरायनाया हेम्पार जायो। बिसोरो मालाबा फरायनायखौ गारनांगौबो जायो। बेबायदि फरायसाफोरखौ जाहाथे एसे मदद मोननो हायो। मानोना गोरिबनिख्रुइ गोरिब फरायसाफोरनि थाखाय बे 5,000 रांखौ होनाय जादों। आरोबाव ओरैबायदि माखासे नखर दङ, ओरैबायदि माखासे व्यक्तिफोर दङ जायफ्रानाखि फिसा बेमारखौनो डाक्टारनि खाथियाव थांनानै फोसाबनो हाया जायो। मानोना आथिखालाव डाक्टारफोरा ओरैनो प्रेसक्रिपसन खालामा, ओरैनो मुलि लिरनानै हरा। मानोना बेमारखौ नोङो डायग्नोस खालामग्रोनांगौ जायो। दा नोङो ब्लाड टेस्ट खालामनांगौ जायो, सन'ग्राफि खालामनांगौ जायो, मालाबा नोङो CT स्केन खालामनांगौ जायो। दा बेयाव बे मुलि मोनजानायनि सिगाङावनो बेयो 2,000-3,000 खरस जायो। दा बेफोरबायदि खारननि थाखायनो फिसा बेरामानो थाङै थाङै मालाबा गिदिर बेराम जायो। दा बैबायदि सुबुंफोरखौ जाहाथे मदद खालामनो थाखाय दिनै आसाम सरकारा जोंनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जिखिनि सुबिदा बेफोरबायदि रुगियाफोरनो होनो थाखाय जोंखौ राहा खालामनो होदों। बे राहाखौ दिनै खालामनाय जादों आरो बे चेकखौनो राननाय जादों। गोबां माने अपोजिसन मानसिफ्रा बुंबाय थायो माने आथिखालाव BTR सरकार आरो आसाम सरकारा माने बायदिसिना बिथांखि लानानै रायजो राजानो अनसुंथाइ होबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय माखासे अपोजिसन पार्टिफ्रा बे जथाय सरकारा BTCआनो जा आसामानो जा जेबो मावनो हायाखै होननानै बुंबाय थायो सार। बेनि सायाव मा बुंगोन? बेखौथ' खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजोंनो नुबोदों जे दिनैहाय थांनाय BTRनि बाथ्राखौनो लायोबा BTCनि खोथाखौनो जुदि लायोब्ला थांनाय 17 बोसोराव बै समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांनि BPF सरकारा मोनसेबो आसाम सरकारनि आसनि नङाबा सेन्ट्रेल सरकारनि आसनिनि अनगायै जेबो मोनसे आसनि बिथांमोनहा लानो हायाखैमोन। दिनै नों नायदो, दिनै BTR सरकारनि गेजेरजों अनसाय बिथांखि फिसा फिसौ दखान फाहार होनानै जानायफोरनो 5,000 खरि रां होनाय जादों। गियान सोरां बिथांखि सात्र साथ्रिफोरनो फरायसाफोरनो 5,000 माने रां होनाय जादों। आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै मन्दिर, मस्जिद, गिर्जा बा बाथौ थानसालि, ब्रह्म मन्दिर, कालि मन्दिर बेबायदिनो दिनै 2 लाख खरि रां होनाय जादों। बेनिफ्राय दिनैहाय नायदो जे थांनाय बिसायख'थियाव UPPL दोलोनि मोनसे सर्ट बांसामोन बियो रायजो राजानि खाथियाव जे 75,000 रां मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय जागोन आरो बेखौ अलरेडि स्टार्ट खालामनाय जाबाय। थांनाय जुलाइ आगस्ट दानाव नोङो 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि होनाय जाबाय गिबि किस्ति हिसाबै। आरोबाव फैबाय थानाय बे माने मास मोनसेनि गेजेराव
6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो आरोबाव 25,000 खरि होनाय जादों जायखौ सर्ट बांसामोन 75,000 होनायनि बे 75 रांखौ दिनै होनो थाखाय थि खालामनाय जादों दिनै आसाम सरकारनिफ्रायबो नों अरुणोदय आसनि होदों आसाम सरकारनिफ्राय दिनै नोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि साफ्रोमबो मेम्बारनो 10,000 खरि होनायनि जिखि बाथ्रा आइजोफोरनि जे लन लानायमोन माइक्र' फाइनान्सनि बेखौ दिनै आसाम सरकार सुख'ना होदों भारत सरकारनिफ्राय दिनै नों नाय दिनै आयुष्मान कार्ड जायफोर माने मा होनदों रेशन कार्ड दङ बे रेशन कार्ड मोननाय मानसिफ्रानो सासेयाव 5 लाख खरिनि मोनसे आयुष्मान कार्डनि मोनसे इन्सुरेन्स मोनगोन बेफोर आसनि नङा नामा दिनै आरोबाव बिटिआर सरकारनिफ्राय लेन्ड मेला खालामनानै दिनैहाय 80,000 माने लेन्डनि जे प्रब्लेम बे प्रब्लेमखौ सेटेलमेन्ट खालामनानै होनाय जाबाय थांनाय बिपिएफनि आमोलाव हाग्रामा महिलारि दैदेननाय टाइमाव सासेबो मानसिनो लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होनो हायाखैमोन हानि जेंना सुस्रांना होनो हायाखैमोन बेफोर आसनिफ्रा मा बेखायनो बिथांमोननि जे बुंनाय बे बेसलेस खुनु बेयाव बेसेन गैया आरो बिथांमोना पार्टि हिसाबै हयथ' गिदों खोमा रायजो राजाफ्रा दिनैहाय बे सरकारजों थासिगोन बे सरकारजों थांजोबसिगोन बे गिनायनि थाखायनो दिनै बिथांमोननि मोनसे फल्स रायजो राजाफोरखौ दिनैहाय माने मोनसे नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ बोरै फिदिंनाय बेयाव जोंहा फोथायनाय दङ रायजो राजाया बे गासैबो बुस्थुखौ नुजोबदों दिनै बे साक्षात मोनसे प्रमान 200नि बारा चेकखौ दिनै जों फरायसाफोरनो रानगोन रुगियाफोरनो रानगोन गिबियावनो आं जेनोखि दिनैनि प्रग्राम बे प्रग्रामखौ जाफुंहोनायनि थाखाय बा बे प्रग्रामखौ आसनिखौ लानो थाखाय चिफ मिनिस्टार जोंनि दानि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आं धन्यबाद होयो आरो लोगोसे बिटिआरनि CEM बिथांनि दारैबो दिनैहाय गोबां आसनिफ्रा मावफुंजादों आरो बेबायदि लाजादों बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो थ' दिनै बेंगुराफोरनि थाखाय बा आरो मोनसे एजुकेसनेलि मोनसे दिनै चेक होनाय जादों बे चेकआ जोबोर बाख्नायजाथाव आरो बेखौ जोंनि गासै रायजो राजाफ्रा गामि ओनसोलफ्राव बरायदों आरो बेनि दारै निस्सय जायफोरा बेंगुरा माने आगोर मोनै मानसिफोर बिथांमोना दिनै सहाय मोनदों आरो फरायनायनि बेलायाव दिनैहाय जायफोरा गोरिबमोन आंनि स्पेसियेलि आंनि समस्थियाव दा बिथांमोना दिनैहाय राहा लामा एसेब्लाबो मोनगोन दा बेबायदिनो बेबायदि सरकारा मोजाङै जुदि मावफुंलांनो आरो मावफुंबाय थानायखौ रायजो राजाफ्रा जोबोद बाख्नायनायखौ आं मोनदों आरो बेबायदिनो जोङो ज'यै निस्सय जोंनि बे समाजाव मोजाङै बारहावा बारहोनो हागोनखौ जोङो मोजां नुदों साबैसे फरायसाफोरनो होनाय जादों टटेलि बेहाय गासै माबाजोंहाय बेंगुराजों गासैजों बेवहाय 223सो दङ चेकखौ जोङो होनाय जाबाय बा दा होगासिनो दङ थ' उनावहाय आरोबाव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो जेरैहाय बेमारिफोरनि थाखाय 200 जन आरो बेबायदि एजुकेसनेलि जेनोखि स्कलारशिप बेहायबो जोंहा 200 दङ बेखौबो बावैसोनि उनावनो जोङो बेखौहाय बेबायदि रायजो राजानि गेजेरावनो आरोबाव बेबायदि जोङो मोजाङै आसनिखौ जोङो राननानै होगोन जाय बिथांमोना चेकखौ मोननो हाबाय बिथांमोनखौ नांगौबायदि खामानियाव बाहायनो नोंथाङा मा खावलायगोन आं बेखौहाय खावलायदों आरो दहायबो आं बुंदों जे सोरनिबा थाखाय 5,000 जेबो नङा ओमफ्राय सोरनिबा थाखाय 5,000 बिराद गिदिर दा बेखौ आं खावलायनाय थाबाय जे जेनोखि स्टुडेन्टसफोर बिथांमोनजों आं दिनैहाय नुदों बिथांमोननि थाखाय बिराद निडि बियो 5,000 आं बिथांमोनखौ खावलायदों जे लेखा सेखा बायनानै गावनि गोनांथिखौ बायनानै जाहाथे आरोबाव देग्लाय बोसोरजों बाखौहाय बायना लानानै आरो गाव पास खालामनानै नेक्स्टआव आरोबाव गोदानै एचिभमेन्ट लानो हायो आरो जों बेखौनो बुंदों मोजाङै फरायनानै बड'फा सुपार 50आव जाहाथे सेलेक्ट जानानै आरो गोदान माने हप लानानै आरो गिदिर मानसि जाहैयो जों बेखौहाय मोनसे थुलुंगानाय माने जोङो बुंथिनाय जादों नोंथांनि सरकारा गोबां थुलुंगाथाव बाख्नायथाव आसनिफोरखौ लाबाय थादों नाथाय बेरेखा दोलोनि बिथांमोना नोंथांनि सरकारखौ जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंनो सानदों नङा दा बेखौ नेगेटिभ नायोब्ला नेगेटिभ नुगोन पजिटिभ कनसाइन्सआव जुदि नायोब्ला पजिटिभआनो बेखौहाय जेरावहाय नोङो बड'फा सुपार 50 जोंखौ बा जोंनि माबायाव लादों बेथ' जोंनि बर' हारिनि गेजेराव हिउमेन रिसर्सेसआ गोनांथिथार बेखौहाय जोङो मोजांखौ बुंखानांगोन जेनेबा जोङो बे हिउमेन रिसर्सेस दानायाव गासै जोंनि बड'लेण्ड हालामनि बिटिआरनि सुबुंनानो मोनसे सापर्टिभ माने जोङो मोनदों बे जेनेबा 25% 10% बुंनाया बे बुंखागोनखा खारन बेहाय अनेकथा थायो आरो जेरैहाय बिनि अनगायै जेरैहाय जों दिनैहाय बेमारिनो होदों दा बेमारिनो होनायफ्राबो बे निडि गोनांथि मानसियासो मोनदों
आरो गियान सोरां बा दिनै जों फरायग्राफोरनि थाखाय होदों बै स्टुडेन्टसफ्रासो मोनगोन सोरबा फरायैयाथ' मोननाय नङा दा बेफोरखौ लानानै जोंनि समाजाव मोजां माने मावनायखौ बयबो नुदों आरो बाख्नायदों आरो बेनि अनगायै मन्दिर मस्जिदाव जों होनाय बाथ्रा आरो बेबायदिनो मा होनोमोनलाय सेल्फ हेल्प ग्रुपनि बाथ्रा जेरैबायदि बाथ्रा बुंदों जेनेबा जेरैबायदि खोथा बुंदों बेखौ लाखिदों दा बेफोरखौ सैथोथाखौ नुदों आरो लामा सामानि बेलायावबो दिनैहाय गोबां जायगायाव फकास जायाखै दा बेफोरो फकास जायाखै माने माखासे बुस्थुखौ मिडियाफ्रा फकास खालामाखै गोबां खामानि जानानै थांबाय जेनेबा कनस्ट्राक्सननि बेलायावनो होन बा इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायावनो होन दा बेफोरखौ जेरैबायदि आवगोलनि सरकारा मावदों बेबायदिनो जोङो कन्टिनिउवास थांबाय थादों बिनि अनगायै दा बिटिआर गभर्नमेन्टआ गोदान मिशन लादों मोनसे भिजनजों आवगायलांदों बियो लं रान मिशन आरो बेखौ लानानै रायजो राजाया दिनैहाय गोबां बाख्नायनाय फोरमायदों आरो बेजोंनो रायजो राजाया दिनै मोजाङै मोजां दिनै UPPL दलखौ माने सापर्ट खालामबोबाय थादों। মোৰ নাম চম্পা চৰকাৰ মই BA ফাৰ্ষ্ট চেমত পঢ়োঁ আৰু মানে মই দুখীয়া ঘৰৰ ছোৱালী এজন মোৰ দেউতা নাই আৰু মই এই আসাম চৰকাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা আজি চেক পাইছোঁ। কিমান টকাৰ চেক পাইছোঁ? 5,000 টকাৰ। কি কৰিব এই চেক? এইটো চেক মোৰ ছেকেণ্ড চেমত উঠাৰ মানে এডমিশ্যনৰ কাৰণে এইটো মই হেল্প হ'ব তাত কিতাপো ল'ব পাৰিম মই সেইকাৰণে মই ধন্যবাদ জনাইছোঁ পোৱাৰ কাৰণে। बबे कलेजनिफ्राय? आङो दा NM नार्सिं फरायगासिनो दङ नैबे दुथा एकाडेमि क'क्राझार। मा मोनदों दा? दा नैबे सेखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों न'खराव गैयाबा एसे प्रब्लेम जादोंमोन दा बेजों लेखा आरि बायनो हागोन आरो जों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन